मोनबाय, माबायदि नांदों? दिनै आं बे डक्टर बानिकान्त काकति एवार्डखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। बहुद दिननिफ्रायनो बे आसाखौ खालामबाय थादोंमोन स्कुटि मोननो, स' दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय। बेसेबां पार्सेन्ट मोननायमोन नोङो? आं हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव 93% थादोंमोन। आं अरुणोदय जुनियर कलेज टंलानिफ्राय पास आउट खालामदों। आसाम सरकारखौ मा बुंनो सानो? आसाम सरकारखौ आं दिनै बेखौनो बुं, आं जोबोद साबायखर बावनो सानदों। दिनै बेखौ आं थारैनो बुंनो हागौ जे बे हुइल्स अफ एम्पावारमेन्ट होननानै गामि गफायाव थानाय हिन्जावसाफोरनि थाखाय बियो मोनसे जोबोद मोनसे ब्लेसिं हिसाबै प्रुभ जागोन होननानै आं सानो, बेखौनो बुंनो सानो। आं दायो प्रेजेन्टलि आसाम मेडिकेल कलेजाव एडमिसन लादों, स' आं इयुनाव सासे डाक्टर जानो लादों। गिबि खोनादोंमोन, माने जायफोर स्टुडेन्टआ 2020नि HS final एग्जामिनेसनाव 60% आरो बिनि एबभाव मोननो हागोन, माने बिसोरबो स्कुटि होनाय जागोन होनना जेब्ला खोनादोंमोन, अब्ला जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन। मानो होनबा आंबो बेफोर स्टुडेन्टफोरनि गेजेराव सासे। आं 88% मोननो हादों 2020नि HS final एग्जामिनेसनाव। जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन जेब्ला गिबि खोनादोंमोन आरो दाबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। बेनिफ्राय आसाम सरकारखौ मा होनना खावलायगोन दायो? जोबोद जोबोद साबायखर बावनो सानो गिबियावनो। दा जा स्कुटि होदों, बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां इउजेसआव फैगोन आरो बेयो मोनसे way to motivate our juniors, जायफोरा माने दा फैगौ हायार सेकेन्डारि एग्जामनि थाखाय माने प्रिपेयार खालामबाय थादों। आरो नैबे दा स्कुटिया जोंनि थाखाय, माने जायफोर स्टुडेन्टआ बिल' पभार्टि लाइननिफ्राय बिलं खालामदों, बिसोरनि थाखाय पसिबोल नङा माने to make such high effortment to buy any scooty, so particularly for me, and that's why I want to give a huge thanks to government of Assam. दिनै आसलथे जों बेखै जायफोर गार्ल्स स्टुडेन्ट, बिथांमोना सोलोंथायाव दावगालांथों होननानै थुलुंगा होनो थाखाय, मोनसे साहस होनो थाखाय जाय मेरिट जायफोर स्टुडेन्ट, गार्ल्स स्टुडेन्ट, बिथांमोननो स्कुटि होनाय जादों। आरो बे भारत सरकारनि मोनसे आसनि जे आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनो थाखाय, उइमेन एम्पावारमेन्ट, बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै मेरिट स्टुडेन्ट हिसाबैथ' बहुत दं, बय स्टुडेन्ट, गार्ल्स स्टुडेन्ट, खिन्थु दिनै गार्ल्सफोरखौल' टारगेट लानो होनायनि कारना जाबाय आइजोफोरा जाहाथे जौगानो हायो, गासै सुबिदायाव बाहागो लानो थाखाय सुबिदा मोनो, बेनि थाखायनो बे सुबिदाखौ होनाय जादों। आरो बेनि गेजेरजों जों अन्त'त' जोंनि आइजो फरायसाफ्रा जाहाथे गोसो होनानै जोंनि सासनाव, जोंनि समाजाव, जोंनि राजखान्थि बिथिङाव गासैबो जे हौवाफोरजों समान समान बाहागो लाफानो हायो, बेबायदि मोनसे पर्यायाव लाबोनो थाखाय बे थुलुंगा होनाय जादों। आरो बे जोबोद मोजां जादों, खारन गोबां समावनो आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालामनानै गारसोनानै दोननाय जायोमोन। जोंनि बिमा बिफाफ्रा फिसालाफोरखौल' फरायहोनाय, फिसाजोफोरखौ फरायहोआमोन। खिन्थु नैबे आसनिनि गेजेरजों जों बेखौनो गारजेनफोरखौ एसे टिचिं होनो नागिरदों जे गावनि गथ'आ हौवासायानो जा हिनजावसायानो जा गथ'आनो, बेनिखायनो गासैनोबो समान सुबिदा होनांगौ, समान मोनथाय होनांगौ आरो दावगानो थाखाय समान खाबु होनांगौ। दिनै बेखौनो सिम्बल हिसाबै दिनै नैबे स्कुटि राननायनि गेजेरजों दिन्थिनाय जादों। आरो बे आइजोफोरखौ जों बे आसननि गेजेरजों थुलुंगा होदों, जाहाथे सोलोंनायाव दावगालांनो हायो। बिटिआरआव फैबाय थानाय समाव माबायदि सोलोंथाइनि फारसे खामानि मावगोन सार? बिटिआरआवथ' गोबां सोलोंथाइनि बिथिङाव गोबां जेंना दं। बे जेंनाफोरखौ बोरैहाय हायो बोस्रांनानै जों सोलोंथाइ बिथिंखौ मोनसे परिबर्तन लाबोनायनि थाखाय खामानि मावगोन। गिबि गिबि गोलाव संग्राम हिसाबै खामानि मावनायनि समाव जिखिनि दुखु खस्थ' बेथ' जोब्बाय। जिहेथु रायजोफोर मदद दंमोन, रायजोफोरनि मदद आरो हेफाजाबाव दिनै थांनाय बोसोरनि जानुवारि 27 तारिखआव मोनसे सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारि फैबाय। गोजोन थासारिनि उनाव बिसायख'थिनि गेजेरजों आरो मोनसे गोदान बिबान मोनबाय आरो बे बिबान मोननानै दिनै मोनसे सरकारि बिबान लानायनि उनाव गिबि रायजो राजाफोरनो मोनसे पाब्लिक मिटिं खुंनो मोनसे खाबु मोनबाय। आरो बे आंनि थाखाय मोनसे गोदान अभिगथा आरो बे गोजोनथाव अभिगथा। बेखे मोनसे सम आंबो जिहेथु सोलोंथाइ बिथिंजों लोब्बा दंमोन आरो बेनिखायनो बे सोलोंथाइ बिथिंनि जिथु हाबाफारि, बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे एखे सासे फोरोंगिरि हिसाबै गावनि फरायसाफोरखौ जिबायदि दावगाजानो लुगैयो, जिबायदि सोलोंथाइ बिथिङाव साक्सेस जानानै गोजौ थाखोआव थांजानायखौ लुगैयो, बे एखे मेन्टेलिटिजों, एखे सानस्रिजों आं दिनै बेयाव बाहागो लाफैनाय फरायसाफोर जायफ्रा स्कुटि मोनबाय, बिथांमोनखौ आं एनकारेजमेन्ट होदों। आरो निस्सय बिथांमोना जोंनि भबिसत जागोन आरो जोंनि उन समाव जोंनि साफा साफा हयथ' डक्टर, इन्जिनियार, साफा साफा प्रसासक, एडमिनिस्ट्रेटर बायदि जाहैगोन। आरो बिथांमोना बिदि जायोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन, जोंनि समाज जौगागोन। माखासे थाबावनाय जि EM फोरनि डिपार्टमेन्टखौ माला रानगोन? बेखौ दासिमहालागै थि खालामथ'वाखै, खिन्थु खुब समाव थाबैनो राननाय जागोन। आरो EM मोननाय मोनैजों खोथा गैया, EM मोनाबाबो जोंनि सरकारनि जि मोनफा मोनफा डिपार्टमेन्ट, बिथांमोननो चार्ज होनाय जागोन। बेनिखायनो रावबो EM मोनाबाबो दुखु थानाय नङा, खारन खामानि मावनो खाबु मोनगोन। सिगांनि सरकाराव खालि EM फ्राल'सो खामानि मावनो खाबु मोनोमोन डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ। खिन्थु एबार जायफोरा EM हिसाबै दायथ' मोननाय नङाब्लाबो बिथांमोननोबो खिन्थु मोनफा मोनफा डिपार्टमेन्टनि दायथ' होनानै बिथांमोनखौ मावनो खाबु होगोन, जाहाथे बिथांमोनाबो पाब्लिकजों रिलेसन मोनसे लाखिनानै खामानि मावनो हायो।